गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ थांनाय 13 मे 2022 अक्ट'आव गुवाहाटीआव न' लुनानै अरायथायै रायजो जानाय सुबुंफोरखौ दिसपुर रेभिनिउ सार्कल, गुवाहाटी नोगोरमायारि जौगाखां खुंथाय आफाद आरो कामरुप जिल्ला खुंथाय आफादनि जथाय बानजायनायाव न' बां सिफायनानै होखारहरनाय दुखुनांथाव जाथायखौ मैया फिन 24 मे 2022 खालाराव एबसुनि मानिनां आफादगिरि मुर्सि दिपेन बर' बिथाङा नायगिदिंहैयो। इफेक्सन खालामजानाय दुखुथिया सुबुंफोरजों लोगो हमनानै गोथौयै सावरायनाय जायो आरो बे दुखुनांथाव जाथायनि सायाव आसाम सरकारजों मैया 24 मे 2022 खालाराव दिसपुराव सावरायो। इफेक्सन खालामजानायनि सायाव मैयानिफ्रायनो नायबिजिरना आसाम सरकार थानो थाखाय हा आरो न' लुनो थाखाय राहा होसिगोन होनना मिथिनो मोन्दों। बर'नि माहारियारि आफाद आबसु आरो सेसुटुवानि धरना होनाय आरो नारसिननाया गुवाहाटीआव जानाय इफेक्सननि सायाव केबिनेटनि थिरांथा बायदियै एबसु इफेक्सन खालामजाग्रा आरो सरकारनि गेजेराव सावरायनाय जायो। मख'थावनादि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो आसाम सरकारनिफ्राय डक्टर रनज पेगु आरो एवजि ब्रह्म बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै सावरायो। रायजोआव जादों दुखुनांथाव जाथाय। सिपाझारनि राजा लामायाव मैया फुङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा। गंसे गोबारै खारनाय ट्राकनि सौग्रावनायाव जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ इमदादुल, जिन्टुमनि, रिकिब, संगिता देबी आरो जयमती होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे सानै सुबुङा गोब्राब जखम जाना देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझाराव फिन हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव सालाकाथि पुलिस आउटपस्टआव गसर थिसनदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय दलमारा ओनसोलाव सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। सालाकाथिनि सिङाव थानाय दलमारा ओनसोलाव सोमजिदों मुगैथाव जाथाय। हिन्जावसाखौ मेथाइ जाहोनो होननानै गेलामाल दखाननिफ्राय लेंनानै जिनाहारि खालामनाय जाथाया सोमजियो। हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा 3 दुथांफोरखौ पुलिसा खाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिराङाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। हाग्रानि मैदेरफ्रा मानसि थाग्रा जायगाफोराव हाबफैना मानसिफोरनि थाग्रा न' बांफोरखौ सिफायना होनायजों लोगोसे आबादारिफोरनि आबाद फोथार बायदिफोरखौ सिलिंखार खालामफैबाय थायो। मख'थावनादि समबारखालि चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय 1 नं अग्रं गामिनि थागिबि अचिन्त्य नार्जारिया हरनि 8 रिंगासो समाव गामियाव फिसाजोनि लेखा बायनो रां गैयिनि रां दाहार लायनाय समावनो हरखाबै लामायाव हाग्रानि मैदेरजों सौग्रावनानै मैदेरजों गाथारजालांना जिउ खहा जादों। मैदेरजों गाथारजाना जिउ गोमानाय अचिन्त्य नार्जारिनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाय हरबाय। दायो दुखुथिया आबादारि अचिन्त्य नार्जारिनि बिसिया आसाम सरकार आरो BTR सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हेफाजाब बिदों। गुवाहाटीनि सिलिंखार जानाय जाथायनि सायाव खेंफोरथि होग्राफोरनि सायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि फिनजाथाय। बर' फिसाफोरनि सायाव इनाय अनागार खालामनाय जाथायनि सायाव राजखान्थि हान्जायाव थानाय गोबां दैदेनगिरिफ्रा जेबो मदद राहा आरो खौरां लायैनि थाखाय माखासे दैदेनगिरिफ्रा गाज्रि रावै सोंखारदोंमोन। बे जाथायनि सायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बै खौरां लाहैग्रा आरो खेंफोरथि होग्राफोरा जेबो खामानियाव गैया, बिथांमोना खौराङावल' बुंनो हायो आरो रायजोखौ जेबो अनसुंथाइ मदद आरो राहा खालामनानै होनो हाया होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गोख्रोङै बुंथियो। BTRनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। प्रमद बर'नि दैदेननाय BTC सरकारा 29 नं सुख्लाय सेरफाङाव मन्दर हेन्डलुम स्केल ट्रेनिं एन्ड प्रडाक्ट साब सेन्टारखौ मैया सुख्लाय सेरफांनि नावकाथा उलुबारियाव बेखेवनानै होयो BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनीआव दायना बुथारनाय 60 सुबुंफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय। आयेन बेरेखायै दायनानि सन्देह खालामना 3 सुबुंफोरखौ खारसि बिरसि बुथारनाय 60 सुबुंफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय। 2001 मायथाइयाव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय बान्दोगुरि गामिनि नखरसेनि 3 सुबुंफोर गांगुली बसुमतारी, पानेराम बसुमतारी आरो मालेराम बसुमतारीखौ हरनि समाव 12 सुबुंफ्रा लोगो नांनानै 3 सुबुंखौ खारसि बिरसि बुथारदोंमोन। मंगलबारखालि बिजनी कर्टआव 302 धारानि आयेनजों जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनायनि गेजेरजों दायनानि सन्देह खालामना मानसि बुथारनाय 60 सुबुंफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावना होयो आरो गुबुन 2 बुथारग्रा दायनिगिरिखौ थैबाय होननानै मिथिनाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।